गिबियावनो आङो गासै बर' माहारिजों लोगोसे आसामनि थागिबि गासैनिसिमबो गोदान बोसोर 2022 बे मायथाइनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ आं बावहरदों आरो मिजिंथिदों जे गासैनिबो जिउआव गोजोन आरो रंजानाय आरो बिथांमोननि जिउआव जौगानाय गोदान बोसोरा लाबोनानै होफैथों। लोगोसे बर'नि जे मोनसे फोरबो मागो दमासि फैगासिनो दङ, बिनि थाखायबो आङो खेबसेयैनो गाहाम हामलायनायखौ आं साफ्रोमनिसिमबो बावदों। फैबाय थानाय समाव गोबां हाबा मावनांगौ दङ आरो गोदान बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोजोननि थाखाय जि मोनसे मेंनो रोङै जासे जों हाबा मावगासिनो दङ गोजोन गायसननायनि थाखाय, आरो समाजाव जाहाथे खुनु बेले बेजे बेबायदि थासारि सोमजिया आरो समाजखौ जों जेब्लाबो गोग्गो आरो गोथार लाखिनांगोन। बेजों लोगोसे गोबां माखासे जोंहा सोलोंथाइ आरो रांखान्थि दिगाव हाबा मावनो गोनां दङ। बर' हारिखौ दिनैनि समाव जोङो जुदि निर्माण खालामनांगौब्ला, बर' हारिनि जौगानायनि थाखाय जोङो जुदि रोखायै जोङो थांना थानायनि सिमांखौ लानानै हाबा मावनांगोनब्ला जोङो सोलोंथाइखौ जोङो मोजाङै मावनांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय जि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों, जों माखासे गोदान बिथांखि जोङो लागोन आरो फैबाय थानाय कार्बि आंलंआव जि जोंहा जुथुमनो गोनां 54थि थान्दै जख'न्थाइ दङ, बे जुथुम्मायाव जोङो सोलोंथाइनि सायाव गुवारै सावरायगोन। बर' माहारिनि रांखान्थियारि जौगानायनि थाखायबो जोङो माखासे पलिसि जों बेयाव लाबोगोन। समाजनि थासारिफोरखौ साखोन सिखोन खालामनो थाखाय समाजाव दायना दायनि जौ जुवा दिनै माने बाइक एक्सिडेन्ट जानाय, मबाइलनि जि कालचार, पिकनिक जानायाव दिनै माने जौनि माने बांसिन दिनै प्रचलन सोलिनाय जिफोर थासारिखौ जों नुदों, बे थासारिजों समाज आरो हारिया फिन खेबसेबाव मनग्लाब जागोन नामा, बा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाया गोथों लामाजों थाङाबासिनो खेंसालिया लामाजों दावगागासिनो दङ नामा, बे बिथिंखौ जोङो नायनो गोनां दङ। आरो बेखायनो जों फैबाय थानाय समाव माखासे समाजखौ जोङो थिग खालामनो हानाय माखासे गोरा आरो राफोद रोखोमनि माखासे रुल्स बर' माहारियाव जोङो रायजो राजा समाज, गामिनि गावबुरा, गामि बेंगिरिफोरजों, धोरोमारि आफादनि सामलायगिरिफोरजों लोगो जानानै जों सावरायनो थाखाय बा जोङो बिथांखि माखासे लानो थाखाय जों थिग खालामदों। टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्ज बे मोनसे हाबाफारि दङमोन। गामि गामि रायजो राजाखौ फोजाखांनाय, जांख्रिखांहोनाय, जे आबाद मावनायाव गोसो हो, लेखा फरायनायाव गोसो हो, आइ आफा जांख्रिखां, आरो लोगोसेनो समाजनि जि गेना गोरोन्थि माखासे हाबाफारिफोर दङ बेखौ जोङो ज्राब गारनांगोन। बे जि रिभलिउसननि जे हाबाफारि बे दाबो कन्टिनिउवास दङ। कभिड महामारिनि थाखाय थांनाय बोसोरनैयाव माखासे जोंनि हाबाफारिफ्रा एसे खम जादों, जिहेतु फिजिकेल मिटिं खालामनायनि माखासे थासारिया रेस्ट्रिक्सनाव दङमोन। आरो दिनैहाय बे टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्जखौ जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जों बे बिमुं होनानै दिनै हाबा मावगासिनो दङ। आरो बिनि थाखाय जों फैबाय थानाय समाव गासैबो जुदि जोंनि परिबेस थासारिया जुदि थिगैनो थायोब्ला जोङो मैखोमै गामि गामि थांनानै रायजो राजाजों सावरायनायनि बा रायजो राजाखौ फोजाखांनानै समाज फोसाबनायनि जे हाबाफारि दङ, आरो गुबैयै जों धोरोमारि आफादफोरखौ जों सावरायगोन। दिनै बाथौ धोरोमनि, ख्रिस्टान धोरोमनि, बा नोङो ब्रह्म धोरोम, आरो ओरै सतसंगि बा गुबुन गुबुन जिखिनि धोरोम दङ, बे धोरोमाव थानाय समाज आरो धोरोम गुरुफोरजों सावरायगोन। बिथांमोनाबो जथेस्थ' बिनि सायाव रल दङ। आरो बिथांमोननि मददनि अनगायै दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिङै गासिखौबो मावनाया सम्भब नङा। रायजो राजानि मदद नांगोन आरो बयबो बाहागो लायोब्ला बेयाव जों साक्सेस जागोन। गोजोन्थों।